लोगोफोर ओमफ्राय नै आङो दा गामियावहाय बल खेला जादों आरोना सानथालिफोरनि ओमफ्राय मा होनोमोनलाय जों नायनो थांगासिनो दङ दा ओमफ्राय दिन्थिलांसै र' नाना लोगोफ्रा खिबनाव दंगासिनो दं ओमफ्राय दा जों नै बल खेला जाग्रा जायगायाव मोनफैबाय थुदो बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालाम नालाय आयौ मानसिया जेबो नुवा जों उनाव सौग्रांसै ओरैबो नाय ओरैबो गोसो आयौ जेबो सिनाया ना मोसानाया ओइलाय इनको FC नंबर को कहा जाता है उन्होंने बुजिदोंना रायलायनायखौ होनदोंबालाय बला गेलेबाबो जेबो नुवा नै मानसिखौनो सिनायमोना गेलेग्राफोरखौनो सानसेफ्रानो मानसि नायनो फैदों मानसि नायदों जेबो सिनायहरा हनै खाथियाव नायनो खाथियाव थाबाय मिक्सार जानोसै जेरावबो मिक्सार दखानाल' सेल नामा गासैयावबो सेल जायोब्रा सिख्लाफोर नामा सिख्लाफोराबो मिक्सारा आसारा मिसिबां नांगोर लांलाय फैसा आसार जानोसै आं बाथौ दे रांखौ गय दखान होग्राफ्रानो गया खामायगासिनो ओमफ्राय नैबे बिदानाव जाग्रा जानो बिदों होआबो 20 थाखाखौनो होआनो दा मोनाजासेयाव हाजारसे नाङाबा थेवबोसो जों आंनो बेखौ 10 थाखानि हर दे दा बेखौ गयखौ गय सफारिखौ दे गय दखान हगारो ओमफ्राय सुरुंगौ गय लांनांगौ आंहा गय जानांगौ बे गोलावखौनो होबानो बल खेला नायनो फैनाया बल खेलाखौनो नुवा थाथैजोबो मानसिफ्रानो हनै जेबो नुफ्रा ओमफ्राय मेथाइ जानोबो हनै बिसोरनि गोसोम गोसोम सावथालफोरनि गोजा गय लांनांगौ गय दखाननो गय दखान होगासिनो जोंहाबो गय दखान होफैनांगौ होनबा सेल जानायनि गिदिरबावदोंमोन ना दहाय आरोबाव बे 400 जाबाय फैसा मोनसिगोन लाबो फैसाया 100 हरखादो 20 थाखा गुबुननि फिथा नाम्बार गथा गोजा हनै 100 हरदो बायसाय बुरजा थायो बे गोथां हरदो 50 थाखा हरदो दे नङाबा 100 बे गोजाखौ गय जानो फैनायाव 50 थाखा आयो रुको जरा 20 थाखा 100 को हरदो गयग्रा हरदोला बोनो जा हरदोलाय जाबाय थौदो सिखौ हानना हरबावो 50 थाखा हरबावो जायो ए हरनोसै उनाव 100 मेरला फैसा होनांगौ ओरैसो जाहोयैने बिबाजै जाहोयो जों नुबा जाहोनानै बेरायो बाबाबो लुगैदों ने हनै आदै नाबजि नैलाय 100 हनै दिनैसो मोनजाफेरनोसै ने नायगोसो बोराय फैसा हरखाबाय सलिखौ मोनबायनो बिदानाव बिथाबनानै पैसा होगा मा जायो दाना फिथा जाहैनोसै गुगुनि फिथा बेदर जाहैनोसै ओमफ्राय जोङो दायो बिदानिफ्राय फैसा लानानै जोङो दखानावहाय जाग्रा जानो फैबाय नै गासिबो दखानानो सानथालिफोरनि गोजा आरो साथामल' बर'फोर होदोंमोन आरो ओमफ्राय जोङो बेवहाय सासे आयंनावहाय सानथालि बे फिथा सावदोंनो बिनियावहाय जाहैनो नागिरदों आरो ओमफ्राय थौदो गाइस नोंथांमोनाबो फिथाया माबायदि जादों बिसोरनि सावनाया नायदो जोंनि जानायखौ जानोसै बेखौ हमगाना होलाय फेसबुकआव बिमाया ओमफ्राय जाफैगासिनो दं फिसाफोरखौ गारबोनानै जानो
थानायलाय मोनग्रोमना जायो हास्लाबनाया होफैस्लाबनो हाया जानाया खोनाबाय रायलाय हरद' बेदरा बे हरद' सुक्रुजों आं मोनसे सुक्रुजों लुबैनाया 20 थाखानि सासेयाव 20 थाखा सानथालिनि बिहरदों अमा बेदर मोनसेल' जा बिगुर सुगुर जा संना जाना रेबुलानि बिथिं बायदि जा आं जायोथ' ओंखायनो बे जायो थुथु जानायखौ नुवाखै नोङो नों जाबावदो जाया नों बेदर जाया जादों होनदों सासेबाव आलि जाबोदों जानायनि फिथाखौ फिथाया गोथावब्रा ओंख्रि संनायसो गोथावानो ना गोजाङै आं हराखै बेना आंखौ गोथाव दा नोंखौ नायाखै नोंखौ नुदों नुवाखै आंखौ दाला बाजिफोरखौ खेबहर नाम बेखौ आंनि सिगाङाव जि एक्टरफोर दङ बिसोरखौसो लानोसै आंहाबो माबानि फैदों जारखानि फैदों बिसोरखौ ओरै साबा दोननानै स्टेटास दोननांगौ माखौ फट' लानांगौ जानो लाबो सफैबाय आं नोलाय मोदोमखौसो मोदोमासो हरदों आं जाखाबाय नै जाद' आं सानसै मेजेमखौ माबाजों जादाव मोनदों मेजेमखौ जानो हायाहाय बेगेंसो नामा बालां नालाय नै सक्रेजिल जानोसै नै जालायथ' जिखौ रुना लानांगौ गुगुनियाव गेलासा गैया आंना जगैनो फांफाव लोंना नोङो क्लिप मोनसेल' नामा दरसे बारा हरदोंब्रा मानसि बुरजा नुबाय नालाय फारसे सौबाय नालाय फाय फारसे सौबाय आंना मबाइल नुनानै 10 थाखानि बेसे बुरजा मोना 10 थाखानिलाय जाबायहाय 10 थाखानि हरबावबायसो हरदों बायनांगौसो बुरजा हरबावबायसो 10 थाखानि होबायना आं बेनो मोनोथ' फिंगार बल खेला नुवाखै बल खेलाखौनो जानायासो आसियाव सोना जायो मानसिफ्रा देहाय र' जोङो दा न'आव थांफिनगासिनो आरोना बल खेलाखौनो नुवा मानसियानो दोबैजोबना गयानो 10 थाखा 20 थाखानि लादों आं गयखौ नै आंना गय थफ्लायानो मोननो गयसो लाना फैबाय गयसो हरदों गय थफ्लाया जायो गुफुरखौ गरसे बासिनो जानोसैलाय बेखौनो गयनि बुरैसो नालाय गय बिमा गोनांहाय फिसाइखौनो गय बागान गोनांखौसो लाखानांगौ खायै खायै मोनजानायनि